बुंनाय बायदिब्ला नैबे ट्रेक्टरखौ सालायनाय मानसिया जोबोद उन्दैमोननो आरोना, बैसोगोरा नङा आरोना। आरो बेहा माने सालायनायनि अबिगथाबो गैयामोन जानांगौ। बे एक्सपिरियेन्स सालायनायनि एक्सपिरियेन्स जिथुनाखि अबिगथा बे गैया जानांगौमोन। बिनिखायनो बे ट्रेक्टरा बेलथायदों। बिनिखायनो माखासे सालायनायनि अबिगथा गैयाब्ला, ट्रेक्टरखौ सालायनायनि अबिगथा एक्सपिरियेन्स गैयाब्ला माने ट्रेक्टरखौ सालायनाया जोबोद गिथावना आरो जोबोद डेन्जारेस। मानोना बे ट्रेक्टरखौ गोबां गोजौ गाहाय जायगाफ्राव सालायनाय जायो नालाय। दा बे गोजौ गाहाय जायगायाव माबायदि जायगायाव बेसेबां जायगायाव ट्रेक्टरखौ जोङो सालायनो हायो, कन्ट्रल खालामनो हायो, बेलेन्सखौ जोङो लाखिनो हायो, बेफोरनि सालायनायनि मोनसे अबिगथा जुदि एक्सपिरियेन्स थायोब्लासो मोनथियो आरोना। मालाबा ओरैबायदि जायगायाव हाब्रुआव गोदोयो फारसे, माने बोखांनो थाखाय एकदम सालायसोमो खिन्थु बे ट्रेक्टरा ओरै गावनि जे साजों जे बेलथायबोगोन, बेखौबो मोनथिया आरोना सालायग्रा मानसिया। थ' बेफोरबायदिखौबो मोनथिनांगौ आरोना। खायसे किसुमाना माने सालायबानो गाखोगोन सानो आरोना। थ' बेबायदि नङा। आरो बे सालायबानो गाखोआ। बेयो नोंनि मोनसे एक्सपिरियेन्स अबिगथा, सालायबाय थाग्रा मानसिया मोनथिखायो बे ट्रेक्टरा बेखौ आरो सालायोब्ला माने गोलैखासिगोन होननानै। गावनिथिं बेलथायगोन नङाबा साइडआव बेलथायगोन, बेखौ मोनथिखायो आरोना। थ' लोगोफोर, बेनिखायनो जियानो हक माने ट्रेक्टर सालायनाया जोंनो गोबां अबिगथानि गोनांथि दं। बेखौ सालायनायाव अबिगथा गैयाब्ला जानला मोनला गथ'फ्रा ट्रेक्टर सालायनाया जोबोद गिथावना। बेबायदिनो एक्सिडेन्ट जायो। एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव, जिउ जोबखांनायनि उनाव जोङो गाब्लाबो बेखौ मोनफिना। बिनिखायनो जोङो मा खालामनांगौ, जोङो जोंनि जिथुनाखि जाथाया जायैनि सिगाङावनो, एक्सिडेन्ट जायैनि सिगाङावनो जोङो सांग्रां जानाया मोजां आरोना। थ' बेबायदिनो दिनै सांग्रांखौथ' जों मा बुंबावनो दिनैनि बे दुखुनि समाव। बे दुखुनि समाव माथो सोरखौ मा बुंबावनो। माने जोङो जिउ जोबखांनायनि उनाव, थैना थांनायनि उनाव जोङो मानसिखौ बहा मोनफिननो जों दा, नङा होमबा लोगोफोर? जों बहा मोनफिननो हानो। जाथाया जाखांनायनि उनाव जों गाब्लाबो मोनफिनला। जाथाया जाखांनायनि उनाव जोङो जिउखौ मोनफिनला। बेनिखायनो आं सानो आरोना, मानसिफोरा माने जिखुनु खामानि मावा माने ट्रेक्टराबो इसेबां इजि नङा, गोरलै नङा आरोना ट्रेक्टराबो। बे ट्रेक्टरखौ सालायनायाव सासे बैसोगोरा मानसि जानांगौ, माखासे अबिगथा गोनां जानांगौ। आरो बेबायदि खोनानाय बायदि बिदि उन्दै उन्दै गथ'फ्रा ट्रेक्टर सालायनाया मोजां नङा। जायनि जाहोनाव दिनै बे उन्दै उन्दै गथ'फ्रा मिन्थियालासे सालायोब्ला दिनै बेबायदि एक्सिडेन्ट जाबाय। सालायग्रायाबो जिउ जोबबाय आरो बे लोगोआव थाफाग्रा हेन्दिमेन, बेनिबो जिउखौ लांफाबाय। गावजोंनो लोगोसे गुबुन सासेखौबो लोगोआव लांफाबाय। थ' बियो जोबोद दुखुनांथावना जादों। आरो जायनि जाहोनाव दिनै न'खरनि बिमा बिफा, न'खरनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो दुखुनि मोदै हुगारनो गोनां जाबाय, नङा होनबा? माने फिसा मिस्टेकनि थाखायनो, गोरलै फिसा मिस्टेक, गोरोन्थिनि थाखाय, नङा होमबा लोगोफोर? थ' बियो जोबोद दुखुनांथावना। आंबो जोबोद दुखु मोनदों भिडिअखौ नायनानै। ओरैबायदि दुखु मोनदों माने, बिसिबा गोबावनि उनाव बेबायदि ट्रेक्टरजों मानसिनि जिउ जोबनाय, सासे सानै बर' सुबुंनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय जोबोद खहा गोनां। आरो जोबोद सुख'खौ हायै खहा गोनां बर' हारिनि थाखाय। जोबोद दुखुनांथावना जाथाय बियो, जोबोद दुखु मोनदों नुनानै भिडिअखौ। बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो सोरखौबा माने आङो सोरखौबा माने मा होनो बेखौ, खमालसना, सोरखौबा माने माबा दान्थे बिदान्थे खालामनो आं सानाखै। मानोना आंनि खावलायनाया बेनो, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि खावलायनाया बेनो, जाय मानसिया ट्रेक्टर सालायनायनि एक्सपिरियेन्स गैया, जाय मानसिया ट्रेक्टर सालायनायनि बैसो जायाखै, जाय मानसिया गोजौ गाहाय माबायदि जायगायाव, माबायदि लकेसनाव माबायदि ट्रेक्टर सालायनांगौ, बिनि जुदि अबिगथा गैयाबोला बै मानसिया जाहाथे ट्रेक्टर सालायनायनिफ्राय गोजानाव थायो। आरो बेबायदि जुदि हायाब्लाबो नाजाथाबबाय बायोब्ला नै बेबायदि एक्सिडेन्टआ जानो हागौ। आरो
गोबां बेबादिनो जादों बेल' नङा बिनि सिगाङाव गोबां जोङो जानायखौ नुदों दुब्लि बारियाव हालेवनानै गावनि सायावनो ट्रेक्टरजों बारखोजानाय बेफोरबायदि बबेबा गोजौ लामायाव मानखोनो नाजानाय ट्रेक्टरा गावनि सायावनो गोलैसिननाय बेबायदि गोबां जोङो जाथायखौ नुनो मोनदों। बेनो आंनि खावलायनाया आं एसेबां गोलाव बुंनो गोसो गैया बेबायदि दान्थे बिदान्थे खालामनो गोसो गैया माने बेनो आरो जाय मानसिया अबिगथा गैया जाय मानसिया एक्सपिरियेन्स गैया जाय मानसिया बैसो जायाखै एबा मेचुरेट जायाखै बेफोरबायदि मानसिया जाहाथे ट्रेक्टर सालायनायनिफ्राय गोजानाव थायो